खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासिबो रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोजों खुलुमनाय जासिहरबाय जोंनि बिएम सोदोब चेनेलनि जानानै जोंनि बिएम सोदोब चेनेला गोबां माखासे थांखि लाबोदों जों रायजो राजाफोरखौ मदद खालामनो नाजानाय बा मदद खालामनाय बिनि गेजेराव जोङो मददबो खालामबोदों जायखौ जों नोंथांमोननि अनगायै साक्सेसफुल खालामनो हायामोन नोंथांमोननि मददनि दारैनो दिनै जोङो गोबां मानसिफोरखौ मदद खालामबोबाय सोरबा स्टुडेन्टफोरनो एडमिसन खालामनोबाबो जोङो गावजों गाव अनलायलायनानै जों बिनो डनेसन खालामना होनाय जाबाय दिनै जोङो माखासे गथ'फोरखौ मदद खालामबोबाय सोरनिबा न'खरखौ मदद खालामबोबाय दै बानायानो जा मायानो जा नोंथांमोना बेबायदि मदद खालामनायखौ नुनानै आंबो गोसोआ गुदुं जाबाय आरो लोगोसे आं बे बिथिङाव खामानि मावबाय जोंनि बिएम सोदोब चेनेला गोबां सुबुंखौ नागिरनानैबो होबाय आरो बिनि गेजेराव खायफा सुबुंफ्रा नागिरना होसे होनायावबो बिथांमोना लायनो रोङासै आरो बिथांमोननि गोरोन्थि बिथांमोना जायखौ हरदों आं बेखौनो बानायना होदों नोंथांमोननि सिगाङावहाय आरो नोंथांमोना नुनानै बेखौ खोन्थाहरदों थिग बेबायदिनो दिनैबो सासे गेरसिं बसुमतारिया गोमाना दं रायजो राजाफोर बिथाङा चिरां जिल्लानि सिङाव थानाय बालापारा बाथाबारिनि होननानै बुंदों पुलिस स्टेशनखौ बुंदों बासुगाव आरो बिनि गेजेरावहाय सिडलिथिं साइडनि आरो बिनि गेजेराव बे चिरां जिल्लानि बा चिरां डिस्ट्रिक्टनि बिथांनि मुङा जाबाय गेरसिं बे स्क्रिनाव होनायावनो आरोना बिथाङा तामिलनाडुनि इन्डास्ट्रियेल कमप्लेक्सआव बे एरियायावहाय बिथाङा खामानि मावोमोन शिवा रान्जानि होनना बुंदों हटेलनि मुङा बे हटेलाव खामानि मावोमोन शिवा रान्जानि हटेलनि माने बे मुङा बे हटेलावनो खामानि मावोमोन शिवा रान्जानि हटेलाव बिथाङा बे गेरसिं बसुमतारिया खामानि मावोमोन बिथाङा 21-22 जागोन होनना बुंदों बैसोआ बिनि गेजेराव नोंथांमोननिफ्राय मददनि गोनांथि जादों बे स्क्रिनाव होनाय सुबुङा गोमाना दङ थांनाय 11 अक्ट'बरनिफ्राय दिनैथ' 15 अक्ट'बर जाहैबाय नङा होमबा बेयावहाय आं नोंथांमोननिफ्राय मदद लुबैदों जाय तामिलनाडु रायजो राजाफोर दं बर'फोर बिथांमोना जाहाथे बिसोरखौ जुदि नुदोंब्ला नोंथांमोना जाहाथे जोंनो कल खालामनानै खोन्थाहरनो हागोन बा नैबे गाहायाव होनाय स्क्रिनाव होनायाव कल खालामनो हागोन आंनि नाम्बारा जाबाय 7740039057 बे जाबाय बिएम सोदोब हेल्पलाइन नाम्बार आरो लोगोसे स्क्रिनाव होनाया नाम्बारा जाबाय बिनि न'खरनि मानसिफोर नोंथांमोना जुदि नुदोंब्ला खोन्थाहरबानो जाबाय बिथाङा टिकेटबो दानखाबायमोन होनना बुंदों डिसेम्बराव थांनो गोनांमोन बिसोरा न'खराव सानैल'सैमोन बिनि बिमा बुरि आरो लोगोसे बेयो दा बिमाया माने बिफाथि जाबाय माने बिफाया रुंसारि जाबाय माने बे गेरसिंनि बसुमतारिनि बिफाया रुंसारि जाबाय दा बिमाया न' हारसिं न' एसे एनै जि हायो बेखौबो लुबायमोन होनना बुंदों दा बे गेरसिं बसुमतारि फंबाया न'आव थांनोसैमोन डिसेम्बराव थांसिगौमोन होननानै बुंदों आरो दायो थाङै थुङै जिखिनि माने खरस खालामहैबाय मा खालामहैबाय बिनि गेजेराव बिथांनि आखायावहाय बाराबो इसेबां गैलाबो होनना बुंदों खरस खालामनाय बेथ' बे बिसोरनि पार्सनेल बाथ्रा आं बेखौ खोन्थानानै होबाय जाहाथे माने बियो थांनो थाखाय रेडिसिमोन आरोना नङा होमबा डिसेम्बरावहाय बियो न'आव थांनोसैमोन आरो दा बे मानसि गोमानाय नैबे स्क्रिनाव होनाया जे नोंथांमोना जुदि नुदोंब्ला बा सोरजोंबा आसामाव थांब्रबायदोंब्ला बा अबेबा अन्ध्र प्रदेश अबेबा बेंगलरावनो जा कर्नाटका तामिलनाडु नङाबा अबेबा दिल्ली अबेबा मुम्बाइ गुजरात बेफोराव जुदि दंहैफ्लाङोब्ला नोंथांमोना अननानै खोन्थाहरबानो जाबाय जोंनोबो खोन्थाहरनो हागोन बे गेरसिं बसुमतारिनि सोमोन्दै आरो बिसोरनि न'खरावबो खोन्थाहरनो हागोन खुलुमनाय थाबाय जों गावजों गाव मदद खालामलायनांगौ जों गावजों गाव खोन्थालायनांगौ नुदोंब्लाथाय बिसोरनि न'खरावबो गोबां खैफोद बायदि महरै बियो दायो दङ जानानै दं प्रब्लेम हिसाबै जाना दङ बे गावनि गथ'फोरखौ बा गावनि फिसाज्ला सासे जाय बिनि साहारा बिनि बिमा बुरियाबो गोबाङै माने गाबगासिनो दं होननानै बुंदों जायनि जाहोनाव दायो बेखौ जों जुदि नुयोब्ला जाहाथे बिनियाव मबाइलबो गैया होनना बुंदों सोरबाफोर जुदि नुयोब्ला अननानै खोन्थाहरबानो जाबाय खुलुमनाय थाबाय